नंगौ बुहुमनां मुंदांखा जानायनि लामायाव थांगासिनो दं उदालगुरि जिल्लानि भैरबकुन्द आरो सिकारिडाङा ओनसोला फैगौ साननैसो उननि गेजेरावनो 10 लाख दंफां फुलि गायनायनि गेजेरजों गिनिस बुक अफ वर्ल्ड रेकर्डनि जि मोनसे फारिलाइ बे फारिलाइयाव हाबनायनि मोनसे लामायाव थांगासिनो दङ बे जोंनि थाखाय खोब गोजोनथाव बाथ्रा दा बिनिनो जि हाबाफारि बे हाबाफारिया सोलिगासिनो दङ बिनि माखासे खामानि मावनायफ्रा दा बे समाव उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय भलेन्टियारि जिखिनि खामानि मावनाय बे खामानि मावनायाव बाहागो लाफैनो आं दिनै दङ दा आंजों लोगोसे दङ उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि बिथाङा मा फोरमायनो सानदों बे हाबाफारिनि गेजेरजों सुबुं समाजनो मा मेसेज होनो सानदों जों मिथिनो लानि वर्ल्ड रेकर्डआव जानो थांगासिनो दङ उदालगुरि जिल्लानि भैरबकुन्द आरो सिकारिडाङा ओनसोला बे बिथिङाव मा बुंगोन नंगौ दिनै भैरबकुन्द सिकारिडाङा बेयाव थानाय जे मोनसे भास्ट फरेस्ट एरिया बा रिजार्भ एरिया बेयावहाय दिनै गभर्नमेन्ट अफ बिटिआर गभर्नमेन्ट अफ आसाम विथ द हेल्प अफ माने फरेस्ट डिपार्टमेन्ट दिनै बेयाव 10 लाख दंफां गायनानै गिनिस बुक अफ वर्ल्ड रेकर्डनि मोनसे लिस्टआवहाय बेवहाय हाबनायनि मोनसे लामायाव दा बेखौ लानानै जों दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै खोब माने गोजोननाय जों मोनदों आरो लोगोसेनो बयबो जों माने जेब्ला नर्मेल पाब्लिकजों उदालगुरि बाखिफोरजों जेथिया सावरायदों बिनि बागै बयबो मोनसे गोजोननायखौ फोरमायदों दा गतिके अभारअल उदालगुरि बाखियानो जों दिनै मोनसे गोजोननाय मोनदों बे हाबाफारिया जोंनि बे ओनसोलाव जागोन आरो माने खोब भाग्यजनक होननानै जों बुंनो हायो जे गिनिस बुक अफ वर्ल्ड रेकर्ड बायदि सारा पृथिबियानो मोनसे मिथिसारनाय जायनि गेजेरजों मिथिसारो बेबायदि मोनसे माने खन्थाजों दायो उदालगुरिनि जि माने भैरबकुन्द आरो सिकारिडाङानि नैबे ओनसोला बेवहाय थिसनजागोन बिनि थाखाय जोङो साबायखर बावगोन डिपार्टमेन्ट अफ फरेस्ट आरो गभर्नमेन्ट अफ बिटिआर गभर्नमेन्ट अफ आसाम बिथांमोननिसिम जोंनि नैबे ओनसोलखौ बे फारिलाइयाव थिसननो थाखाय जे बिथांमोना सेलेक्ट खालामबाय बिनि थाखाय जों माने दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जानानै माने साबायखर बावदों आरो दिनै थिग बेबायदियैनो जों जिहेथु माने बे हाबाफारिया माने ग्रान्ड साक्सेस जानांगौ बिनिनो सार्थ'आव गोबां बेबायदि लेबार आरो लकेलि भलन्टियारफोर माने फैनानै खोब हेफाजाब खालामदों आरो बेबायदियैनो दुलाराय बर' फरायसा आफाद उदालगुरि जिल्लाया दिनै फ्राय 100निबो बांसिन जों भलन्टियार्सफोर फैनानै बेवहाय जेराव जेराव दंफां गायगोन बे गायगोन जायगाफोरखौ एसे माने जों गन थुनानै गालांगोन बे हाबाफारिखौ जोंनो थाखाय दिनै मोनसे टास्क हिसाबै होदों जों माने फरेस्ट डिपार्टमेन्टजों जाय बिथांमोना बेवहाय खामानि मावबाय थादों बिथांमोनजों जों सावरायदोंमोन आरो बेबायदिनो बिथांमोना दिनै जोंखौ बे खामानिखौ मावनो थाखाय मोनसे टास्क होदों दा बे हिसाबै जोंनि साफ्रोमबो भलन्टियारफ्रा खोब माने रंजानाय खुसिजों बे माने खामानिखौ माने मावनो थाखाय जों फैदों आरो बयबो माने बाहागो लादों आरो माने जोङो दिनै नोंथांमोननि बे मिडियानि गेजेरजों खावलायगोन फैगौ 14 अक्ट'आव सेप्तेम्बर दाननि 14 अक्ट'आव जिहेतु बेवहाय दंफां गायनाय हाबाफारिया जागोन बै सानखालि उदालगुरि बाखि जाय जाया माने इच्छुक बयबो लैहोर लैहोर फैनानै बेवहाय माने दंफां गायफैनो हागोन जों खावलायगोन बयबो जाहाथे फैनानै हेफाजाब होलायगोन आरो जोंनि बे हाबाफारिखौ साक्सेस खालामगोन आरो नोंथांमोन बयनिबो हेफाजाबजों बेयावहाय 10 लाख सानसेनि गेजेराव दंफां गायनाय बे हाबाफारिया साक्सेसफुलि जाफुंगोन आरो जोङो गिनिस बुक अफ वर्ल्ड रेकर्डआव जाहाथे थिसनजानाय जायो बिथांमोननि माने डायरियाव जोंनि मुङाबो थायो भैरबकुन्द नैबे ओनसोला दा बे हिसाबै जों खावलायदों बयबो रायजो राजाफ्रा जाहाथे लैहोर लैहोर फैनानै हेफाजाब होलायगोन आरो बिनिनो सिगां गाबोन समफोर बेबायदि गन थुनाय स्टिकिं खामानि एसे हाग्रा दानस्रायनाय बेफोर गासै हाबाफारिफ्रा कन्टिनिउ जागासिनो दङ सोरबा जुदि इच्छा खालामोब्ला नोंथांमोना भलन्टियारिलि फैनानै बे माने खामानिफोरखौ मावफैनो हागोन आरो माने बियो जों खुनु माबा मोनसे लाबालाब माबा मोनसे खालामगोननि सार्थ'आव नङा जास्ट माने जोंनि ओनसोला जिहेतु पृथिबिजोंनो दिनै मोनथिजानो थांगासिनो दङ बिनि माने मोनसे बेखौ साक्सेस खालामनो थाखाय माने बयबो जाहाथे बाहागो लाफैगोन आं दिनैनि बुब्लियाव आं नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों बेखौनो खावलायगोन बेसेबांसो गुवार एरिया बेयाव गायगोन बेयावहाय गासै माने 12टा ब्लक बिथांमोना बानायदों मोनफा मोनफा ब्लकआव फ्राय 1 लाख माने फुलि गायनायनि बेबायदि 12टा ब्लक बिथांमोना बानायदों आरो बेयावहाय मोनथिनाय बायदिब्ला मोनफा मोनफा ब्लकआव 4-7 हेक्टर ना माबा मोनसे बेबायदि बिथांमोना एरियाखौ कभार खालामनानै 12टा ब्लक बिथांमोना खालामदों
गतिके जथेस्थ'खिनि भास्ट एरिया माने बे कभार खालामगोन माने बिथिं भैरबकुन्द जि माने धनस्रि दै सोनाब गालाव आरो बिथिं सानजा गालाव सिकारि दाङा बेखिनि ओनसोला माने बे दंफां गायनायजों कभार आप जागोन गतिके साक्सेस जानो नांगौ जों बेखौनो कामना खालामदों आरो जोंनि माने जि गिनिस बुक अफ वर्ल्ड रेकर्डआव जोंनि नैबे ओनसोला बे दंफां गायनायनि गेजेरजोंनो मोनसे मुंदांखा जालांनो नांगौ जों बेखौनो माने मिजिंथिदों नंगौ उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि कर्नेलियास दैमारिया बिथाङा फोरमायबाय जे माबायदि थासारियाव माबोरै रोखोमै गिनिस बुक अफ वर्ल्ड रेकर्डआव बे जायगाखौ आवग्रिनो हास्थायदों बेयाव गिनिस बुक अफ वर्ल्ड रेकर्डनि फारिलाइयाव बोरै हाबनो नागिरदों बेखौ बिथाङा फोरमायबाय आरो बिनि सायाव खामानि माबायदि मावदों बेखौ फोरमायदों आरो लोगोसे खावलायदों बे ओनसोलनि साफ्रोमबो रायजो राजाफोरखौ बै जिदिनखालि 10 लाख दंफां फुलि गायगोन फैगौ 14 अक्ट'खालि बै 14 अक्ट'खालि जाहाथे साफ्रोमबो फैनानै लैहोर लैहोर फैनानै दंफां फुलि गायनायाव बाहागो लायो आरो गिनिस बुक अफ वर्ल्ड रेकर्डनि फारिलाइयाव जाहाथे जोंबो साफा साफा बाहागोदारि जायो बेखौनो बिथाङा खावलायदों आंबो खावलायगोन बड'लेण्ड बुब्लिनि न'खरनि जानानै जाहाथे नोंथां साफ्रोमबो रायजो राजानिसिम जाहाथे साफ्रोमबो फैनानै लैहोर लैहोर बेयाव फैनानै बाहागो लाफैयो बेनि खावलायनानै उदालगुरिनिफ्राय बड'लेण्ड बुब्लिनि जानानै सुकुराम बर' जोनोम सान आरो गुबुन गुबुन गाब गोनां बुब्लिफोराव खुगा गोदै खालामनो जों लुबैयो केक नंगौ जोनोम सान आरो बायदि गाब गोनां बुब्लिफोराव नोंथाङाबो लुबैयो केक मोनफ्रोमबो बुब्लियाव केकआ बयखौबो मुहिहोयो आरो देहाखौ थाजिम मोनहोयो बेबायदिनो क'क्राझार सहर डन बस्क' एइचएस स्कुल र'डनि वार्ड नं 4 आव दं नोंथांखौ मुहिहोग्रा आरो थाजिम मोनहोग्रा गोथाव केक गोथार जोनोम सान फालिनाय बायदि गाब गोनां बुब्लिफोराव खुगा गोदै खालामनो नोंथाङा लांफैनो हागोन क'क्राझारनि बेकारि एन्ड कनफेक्शनारि रेस्टुरेन्टआव गोरबो सोलेर थाजिम मोनहोग्रा मेजेरलायनाय गोथाव केक बे गोथाव मेजेरनां केकखौ जानो लुबैदोंब्ला थोंजोङै मख'नाय थंआव थांनाबो लायनो हागोन आरो बिथांमोननि होखानाय 767601351888 8860607313 आरो 8800766409 जानबुं अनजिमायाव सुलादाना बुकिं अर्डारबो खालामनो हागोन अब्ला माखौथो नेना थाखो जोनोम सान आरो गाब गोनां बुब्लिनि थाखाय दानो अर्डार खालाम बेकारि एन्ड कनफेक्शनारि रेस्टुरेन्टआव केक